बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोमनि 2023 मायथाइनि जानो गोनां कनफारेन्सनि दिनै बानजाय आफाद दानाय जादों। बिनि सायाव सारा मा बुङो? जोबोर गोजोन बुब्लियाव दिनै 1 नम्बर तारिखनि ब्रह्मपुर जौमा मन्दिराव दिनै जाबायदि फैगौ 49थि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्मा बेनि बानजाय आफादखौ दाफुंनाय जाबाय। दाफुंनानै मोनसे बे सप्तानि गेजेरावनो बिबानखौ गथायनाय जागोन आरो मावफुंनांगोन आरो खालारखौबो थि खालामखाबाय। जों जोबोर मोजां मोनो बेनि थाखायनो 1 नम्बर तारिखनि ब्रह्मपुर गामिनि जाबायदि लाइमोन हानजा आइजो हानजा गासैबो गोसो गुदुं जानानै ओंखारबोदों। बे बेलायाव आं बुंनो नागिरो बे गामिनि जायफोर लाइमोन हानजा एबा बैसोगोरा जायफोर आइ बाबामोन गासैबो मोदोम दुंनानै खामानिखौ मावफुंगोन। गामिनिबो मुं थागोन, जोंनि आन्सलिकनिबो मुं थागोन, जिल्लानिबो मुं थागोन। ओंखायनो आं जोबोद गोसो होनानै जोंनि बे लखिमपुर आन्सलिक ब्रह्म धर्म कमिटिनि बेन्दोङाव थानाय बे 1 नम्बर तारिखनि ब्रह्मपुर गामिनि आइ बाबा रायजो राजाखौ गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरो। आरो डिसेम्बरनि जोबथा सप्ता साननै लानाय जादों। 30 आरो 29 आरो 30 2022 मायथाइनिब्लाबो डिसेम्बर दाना 2022ब्लाबो बे जथुम्माया 2023नि जागोन। थांखि लानाय दंखायो। बेबायदिनो फैयै फैयै जोंनि बे लखिमपुर आन्सलिकआवबो गोग्लैफैबाय आरो बेवहाय मोनसे गिदिर थांखि लानाय जादों। बे थांखियानो जाबाय जोंना जाबायदि जथुम्मानि जाबायदि मावफुंनो गोनां खामानि बे जाबाय सान्थौ बिजिरनाया गुबै बाथ्रा। जोंना प्रसाद संसदनिफ्राय जों मिथिनाय बादिब्ला बे सान्थौ बिजिरनायखौ देग्लाय गुरुत्त होगोन, मोजां बुंथिगिरिखौ बुंनो होगोन, बिजिरनो गोरोंफोरखौ बिजिरनो होगोन। ओमफ्राय जोंनि जाबायदि गामिनि रायजोफोर बे मिथियैफोरा मिथिलांगोन आरो बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि थांखिखौ लागासिनो दङ। सेमोन एसे बारा मोजां जायाखिसै होनना बुंदों आरो समखौ मानिनानै सोलिनाय रोङियाव बांसिन जोंनि जाबायदि हाबाफारि बे थालांदों। देग्लाय जों थानायाव बेबायदि खालामनो होआ। जों सम बादियै हाबाफारिखौ खुंलांहोबाय थानो जों सुबुरुन होबाय थागोन आरो ओंखायनो आं सानो फैगोन जाबायदि जथुम्मा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जाबायदि जथुम्मा बेवहायनो मोनब्रै आफादा ज' जायो बेखौ मिथिखायो। प्रसाद संसद थागोन, बेनिफ्राय लाइमोन आफाद थागोन, बेनिफ्राय आइजो आफाद थागोन। गासैनिबो जयै थागोनबाबो जाबायदि डेलिगेट सिटिं जागोन, थान्दै मेल जागोन, बे आलादा जायो। बे जाखागोन। फार्स्टखालि मोनाबिलियाव ज' जानानै बेखौ मावगोन। अखानायै फुंनि बेलायाव बे प्रग्रामखौ साननैसोनि उनाव बयबो मिथिनो मोनगोन। फिरफिला बिरायनाय खामानि दं, गुरुनि मुसुखाव बावनायनि हाबाफारि दं, सान्थौ बिजिरनाय दं। ओमफ्राय गेवलां मेलाव सोर सोरखौ लेंहरगोन जिल्ला आफादजों बानजाय आफादजों ज' जालायनानै बेखौ थि खालामगोन आरो जोंनि साखाथियाव थानाय जाबायदि सोलोंथाइनि बिथिङाव धोरोमनि बिथिङाव एसे रोंगौथि गोनांखौ जोङो हांख्रायगोन। बे बाथ्राखौ जों मिथिना मोनबाय। हांख्रायनाय बिथांमोननिफ्राय जोङो बेसेन गोनां रावफोरखौ बाथ्राफोरखौ जोङो मिथिना मोनदों। रायजो राजाफ्रा मिथिना मोनदों। जोबोद दुंलोब गोसो लानानै दिनैनि आफादफ्राव बाहागो लादों। बेनि थाखाय आंनि गोरबोनिफ्राय फिन साबायखर बावनानै जाबायदि सुबुनसिरि रादा दिनैनि दिनावनो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि फैगौ 49थि बोसोरसालिया जथुम्माखौ लखिमपुर आन्सलिकनि सिङाव थानाय 1 नं तारिखनि गामिनि ब्रह्म जौमा मन्दिरनि लांगोनायाव दिनै रिसिपसन दानायनि मेल दंमोन। बे मेलाव जों जिल्लानि जानानै बाव फैदों। आन्सलिकआनो बे मेलखौ खुंदों आरो बे दिनैनि बे मोजां दिनाव जोंनिनो बे आफादखौ खुंनो थाखाय बोसोरसालिया जथुमखौ खुंनो थाखाय
दिनै रिसिपसन दानायनि बेलायाव जोंहा आफादगिरि महरै जोंनिनो BKWनि भाइस चेयारमेन सिजन बसुमतारी आफाखौ आफादगिरि हिसाबै आरो नेहाथारि हिसाबै निरद ब्रह्मखौ दिनै सायख'नाय जाबाय आरो फारियै बेबायदिनो गुबुन गुबुन फारिनि आफाद सालायनो थाखाय गासैखौबो दाना लानाय जादों। बेखौ नुनानै बे जोंनि बे 1922 मायथाइनि बेलायाव जानाय जिथु बोसोरसालिया जथुमा बे 2023 मायथाइयाव जोबफैगोन। बेनिखायनो जों बेखौ बिरादनो गोनांथि होननानै सानदों। आरोबाव बे गोनांथिनि गेजेरावनो जोंनि आनलिमिटेड लखिमपुर जिल्ला ब्रह्म कमिटिनि दैदेन आफादा बावनो जोबगोन आरो गोदान आफाद दागोन। बे गोदान आफाद दानायखौ जाहाथे मोजाङैनो जाफुंसार होनो हायो बेखौनो बोसोर लाखिनानै दिनै आं फंनैसो बे बाथ्राखौ फोरमायहरनाय जाबाय। जोंनि बे ब्रह्म धर्म आफादनि गेजेरजों जोङो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोङो जोंनि ब्रह्म सिबियारिफोरनो जोङो मेन्टेलि शारिरिक आरो आध्यात्मिक दिगाव जों बोखांनो थाखाय नाजादों। जाहाथे उन्दैनिफ्राय बोराय बेन्थोसिम सोबनो धर्मनि जिथु लांगोना बे लांगोनाखौ मोनहैनो हानाय जोंनि बे